Finally, so guys, जों दिनैहाय बाजिमोन गामियाव फैदों आरोना लोगोफोर थारमाने ओमफ्राय जोंहा नैबे सिमफोर फैदों ओमफ्राय आरो ओरैजाय जोंहा राजिब दौरा फैदों आरोना ओमफ्राय जोंहा ब्रादार फैदों आथिमंगलाव फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय थारमाने आथिमंगलाव आरोना जेनेबा सेंग्रा सिख्लाखौ जों माने लिंफैदों आरो दायो लोगोफोर ओमफ्राय नैबे ब्रह्म मन्दिर आरोना लोगोफोर आरो लोगोफोर जों माने सेंग्रा सिख्लाखौ लिंनो फैदों आरोना सेंग्रा सिख्ला थारमाने लोगोफोर ओमफ्राय जायगाफोरखौ फैनानै बिराद मोजां मोनथारना लोगोफोर माने जायगाखौथ' मा होनो गामिखौ मा होनो बेखौथ' मिथिया जिखुनु ब्रह्मपुर गोजोनपुर जोंना फैबाय जोंना आरो दंबावो बिराद गोजोन मोनदों आरोना जायगायाव फैनानै आरोना निजोम बे मोनाबिलि समाव आरोना भिडिअ लानोबो बिराद मोजां जादों नै क्लियारफोरखौ बिराद मोजां नुदों लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना दासिमबो आंनि बिस्टि ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौ अल प्रेस खालामनानै होदो आरो लोगोफोर जोंना फंबायमोना सापर्ट खालामदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेथिंजाय औवा बारि गोजा आरोना औवा बारि गोजा न' दङ न'फोरा माने एसेबाबो खाथि खाथियानो लोगोफोर सरकारिबो मोनदों न'फोरा सरकारिफोरबो मोनदों आरोना न'खर मोनदों आरोना जेनेबा फंबाय सानै दङ दा फंबाया बिराद मोजां लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टिं खालामदों होननानै लोगोफोर बिराद मोजां मोनदों आरोना जायगाफोरखौ फैनानै आरो नोंथांमोनाबो जेनेबा सापर्ट माने भिडिअखौबो सापर्ट खालामो आरोना नायनानै लोगोफोर सानफ्रामबो सापर्ट खालामो दा सानफ्रामबो टुडे समावहाय आरो मर्निं समावहाय आं भिडिअखौ आपल'ड होबाय थायो लोगोफोर ओमफ्राय मा होनो सेमोन साफरि आरोना जोंना बादिया सेमोन साफरिनि लोगोफोर नोंथांमोनाबो सेमोन साफरि ब्रह्मपुर गामि आरोना लोगोफोर स' लोगोफोर होमबा भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन लोगोफोर